धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव थानाय एस.बि. बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव एप्रिल दाननि 29, 30 आरो 1 मे खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां 32थि रंजालि बैसागु बिदाय। दिनै बे हाबाफारिनि गाहाय खुन्थियाखौ एस.बि. बर' गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सनेस्वर बसुमतारिया गायसननानै होयो। गाहाय खुन्थिया गायसननायावनो बाहागो लाफैदोंमोन धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारी, लेङाइ आफादगिरि सुनित बसुमतारी, धेमाजि जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि लकेन बसुमतारी, बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, बिटिआरनि बायजोनि सारेन्डार एनडिएफबिनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारी, एमएससिनि इएम मलेन्द्र नार्जारी, धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सुबारानि बसुमतारी, सानजारि नोगोर रंजालि बैसागु फोरबोखौ आफादनि आफादगिरि नाथुराम मोसाहारि, गाहाय नेहाथारि हिरण्य स्वर्गियारि आरो दख'रानि सिङाव थानाय बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। रंजालि बैसागु बिदाय फोरबो आफादनि जानानै जोङो देग्लाय गुबुन बोसोरनि बायदिनो जोङो देग्लायबो बिदाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनो होननानै थि खालामनाय जाबाय। जोंहा बेयाव माखासे मोसानाय, दामनाय देनाय, मोसानायनि जेसेबां जोंहा माने बैसागु राजा बैसागु रानि बेफोरबायदिनो माखासे आइटेम दङ। जों बेखौ मोसानाय मुसुरनायाव गासिबखौबो लाफाजोबदों। आरोबाव जोंहा बेजोंनो लोगोसे गुबुन गुबुन आयदा दुरुं बोनाय, दाउला सौलायनाय बेफोरबायदि माखासे जोङो आयदाफोरखौ लाफाबावदों। आरो आंहा फोथायनाय दङ जे गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै जागोन होननानै आंहा मिजिंथिनाय दङ। आरो जोङो साननैसोनि सिगां जोङो गामिबो बादायगिरि बिथांमोननोबो जोङो लाइजाम हरखाबाय। आरो बेजोंनो लोगोसे जोङो माने माखासे देंखोगिरि लाबोगोन। देंखोगिरिखौ जोङो दासिमबो थि खालामनो हायाखै। जोङो गाबोननि बिथोरावनो देंखोगिरिफोरखौ थि खालामनाय जागोन। माखासे बे खम जालांनायनि जाहोनानो जाहैबाय जोङो माने गामियारि सुबुंफ्रा बिथांमोना आबाद मावनानै जानाय जिहेथु बेनिखायनो बिथांमोना खम जालांदोंमोन जोंहा। नाथाय जों एबार जोंहा फोथायनाय दङ जे एबारै गंफ्रोमबो गामिनिफ्राय फैगोनखौ जोङो मिजिंथिदों आरो फैगोन होननानै बिथांमोननिफ्राय जोङो माखासे खौरांनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय जादों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब आरो NBN रादाब पर्टेलनिसिम आंनि गोसो गोरबोनि रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाहैबाय। दिनै आंखौ फैबाय थानाय जा 32थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो जा बेहाय जोंनि एस.बि. बड' गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लाना खुंनो नागिरदों। आरो बे खुंनो नागिरनाय हाबाफारि हिसाबै सेथि हाबाफारि हिसाबै दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय दंमोन। आरो बे गाहाय खुन्थिया गायसननायाव आंखौ आलासि महरै लिंना लाबोनानै दिनै आंखौ गायसननो थाखाय बिबान होबाय। आरो बेखौ आं अलरेडि गायसनखांबाय। आं आसा खालामदों जाहाथे फैबाय थानाय जा 32थि बैसागु बिदाय फोरबो बे बैसागु बिदाय फोरबोआ जाहाथे आफा अबं गसाइनि अननायाव मोजाङै खुंफुंलांनो हाथों, बेखौ आं इसोरनाव आर'ज गाबबाय। आरो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन जे दिनै गोदो गोदाय जा जों बैसागु जायोमोन बा बैसागु जों मागियोमोन बा बैसागु जों फोरबो फालियोमोन, बे बैसागु फोरबो फालिनाय माखासे आलाय-जाब्रि माखासे जोंनि माने खान्थिफोरा माने मोजां नङामोन आरोखि। नाथाय आथिखालाव जोंनि गोनोखो मुगायाव बा जोङो गोनोखो मुगाजों मिलायनो थाखाय बा आगानजों आगान मिलायनो थाखाय दिनै जोंनि माखासे गेदेमा गोरों गोरा बिथांमोना सानखांना लाबोनानै जोंनि गामि ओनसोलनिफ्राय दिनै सहरमुखि होनना बुङो जायखौ जोङो जौस्रांसिम लाना फैबाय। दिनै बे जौस्रांसिम लाबोनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे स्टेन्डार्ड बैसागु जानायनि जा स्टेन्डार्ड, बे स्टेन्डार्डआ जोंनि गेजेराव नुजाथिदों। मोनसे बाथ्राखौ जों आरो बुंनांगोन, जिहेथु बैसागु फोरबो जानाया जोंनि बा बैसागुनि गेजेरजों जोंनि हारिमुवा बेरखाङो आरो दिनै जोंनि हारिमु दिन्थिफुंनायबो जाहैयो। दा बेहाय जोंनि माखासे बादायलायनायफोर जों बेहाय खुंफुङो, जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव जेरै देमसि मोसानाय बेफोर गोमालांनो हमदोंमोन बा बैसागु जानाय बेफोर गोमालांनो हमदोंमोन। दिनै गोदान बैसागु मोसानाय, रंजानाय, देमसि मोसानाय, खाम दामनाय, सिफुं दामनाय बेफोरबायदि माखासे जोङो बादायलायनाय हाबाफारिखौ बेहाय लायो। आरो बिनि गेजेरजों जोंनि माखासे गामि सिंनि जाखांफुनाय गथ'फोरा जाहाथे बेहाय स्कप मोनो, बेखौ मोनसे प्लेटफर्म बानायना होनाय होननानै आं बुंनो नागिरो आरोखि।
दा आं बेखिनिखौनो बुंनानै आं जा माबा बेखौ फोजोबनाय जाहैबाय दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना जोमग्रा सादोर ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन